खोनाबायना सोरां? आंना फना गाज्रि जादोंमोनहाय। मा जाखोथाय साउन्डआनो माबा प्रब्लेम जागासिनो दा। हाथायाव थाङोबा दायो आंबो थांफानोसै नोंजों, ओमफ्राय बेखौबो बानायहोना लाबोनोसै। नोंलाय आरो बहाथो थांफाबावनो दे जुरि। ओरैनोबाबो नोंहा एसे उसुबिदाथारना। थाङाबाबो जागोन दे। सोरां, मानो बेफोरबायदि बुंनांगौ दे? नों थांबाबोथ' हारसिं थांनो माने जेबो थाबायनोबो हायाना नोङो, प्रब्लेम जायोना नोंहा। बिनि सायाव आख' फिख' जागोन आरो बायदि बायदि प्रब्लेमलै, गारि मटर माबा माबि बारस'नांगौ मानांगौ, बोरै जागोन दे जुरि। ओमफ्राय फनाबोथ' बानायाबाबो जाथ'गौमोनदांलै। हाब, एसेबां बिब्दि खोथा बुंबाय नों? हो सोरां, आंखौ नुयैखाय एसेबां बिब्दि खोथा बुंबाय नोङो? नै नायदो, गाज्रियाव दालांसैब्रा, गाज्रि मोनलायसिगोनलै दा बेखौनो। गाज्रि मोननो? मा, आंना मेगना नुवाबा आंनि फनखौ आङो फाहामनो हाया नामा हो? नुवाब्लाबोथ' आङो सोरखौबा नङा सोरखौबा अन खालामना गानफोर खोनासङो। आंथ' खोनायोना नुवाब्लाबो, जेन'बा गासैबो भिडिअफोर फिल्मफोर खोनासंनानैनो दसे सम ओरैनो टाइम पास खालामोमोन आङो। दे होमबालाय आंनि मबाइलाव नायबानो जाबायना। आं नोंनिखौ र' गाबोनफोरसो थिक खालामहैसै दे। नों आंखौ हाथाय खिनियावनो लांफानो बावबाय सोरां। बानायाथ' बायाखैमोन, नाथाय खस्थ' मोनोना, नोंबो खस्थ' मोनगोन, आंबो एसे प्रब्लेम जागोन, बेखायसो बुंदोंरा। नङाबालाय आंबो मानो बुंनोना। देलै दे सोरां, दे जागोन दे आरो। दानाथ' नों आंखौ बिब्दि बुंखासिगोन, लासै लासै इगनर मारिनो हमखासिगोनानो। आं जेबो नुला नालाय, जेबो खालामनो हाया नालाय। मादि खोथा सानलायखो नोङो? बबेनिफ्राय बबेसिम सानैलायगोन बियो दा ओमफ्राय? हो? अबेनिफ्राय बबेसिम सानैलायखो? बेफोरबायदिनो ओमफ्राय नोङो दा आंखौ बावलांनो हमसिगोन आरोना सोरां। आंखौ बावलांनो हमनानै नों, है जुरियालाय आरो दा मा मेगनबो नुखाला, बेफोरबायदि साननानै नों आंखौ लासै लासै अननाया खम जालांसिगोन। सोर बुंखोब्रा बेबायदि? नोंखौ सोरथो जोथोन लायो आं नङाबा? आं खबर लायाबा सोरथो खबर लायोब्रा? नोंजोंथ' आङो थाबाय थायोना हानायखिनिखौ जुरि। नंगौना नङा देनाय? अबेबा समाव आंनि खामानिखौ दोनथ'लायनानै नोंखौ केयार खालामो आङो, आरो नों आंखौ बिब्दिसो बुंबावबाय। बारा सानब्रैलै नोङो। नोंनो बुंब्रा, हाथायाव इसेबां गारि मटर थायो मायो, बोरै लांगोन दे? नोंखौ आरो स्पेसियेल माबा केयार खालामाबाथ' जायाना। होमबाबो आरोहाय, नोंहालाय बिब्दिनो बुंखासिगोन दायो। दे, दायालाय आंनि जाखागोन, मोजां बुंबाबो गाज्रि बुंबाबो, जेबो नङा दे। दे अब्लालाय जुरि थाथ', आं ओंखारलांनि ओरै, गामियाव एसे मिटिं दङनो, थांनि आङो। दा ओंखामखौ आं फैबा जयैनो जानोसै, मिथिबाय? आं थांना फैग्रोनि। ओमफ्राय नोंनि फिसौलायालाय? दङमोनलै, बाहेरायाव फन नायगासिनोमोन, गेम गेलेदोंना, भिडिअ नायदों, माबा नायगासिनोमोन। मालाथोबा थांगोनबा गथ'आ? मालाथो दोनहैफिननो सानखो आबा सानाबो? मोनथिला दे आरो। गथ'नि मोखाङावबो बारा बुंबाय दाथासैलै, गथ' मानसिथ' गाज्रिबो मोनो माथो बांद्राय बुंबाबो। बेनोथ' जाबाय आरोहाय, दा फिसालायासो लाबोदों नालाय जोंहाबो। गथ'आबो आबौ आबै सोमोन्दो लायै बुंसोथारो माथो। बोरैबाबाथ' गथ'आ मोजां, गियानबो दङ गथ'नाव, नाथाय बिमाया आरो बिसिनि खानदानासो एसे गाज्रि जाबायना। माथो बुंबावनो, आंथ' बिहामजोजोंसो रायलायनो लुगैदोंमोन, दा रायलायनोबो बोरैबा मोनहरो माथो। बबे मोखांजों रायलायहरबावनोसै आंलाय, माबोरै रायलायहरबावनो, फिसालायानो जेबायदि खालामबाय नालाय। दे सानबाय दाथा आरो खर' गरम दाजासै, बाखि जि जानांगौ जाबाय थागोनलै, मालाय बुजियैखौ बुजायनानै लाब गैया जुरि, मिथिदों? बेखायनो गावबागाव टेनसनखौ सान, बिसोर गथ'फोरनि टेनसनखौ सानबा माथायानो गरमसिनसो जायो। नंमारगौ आरोहाय। दै, नै आंना दामफ्ले दुमफ्ले जिरायलायबायलै बेहायनो दसे। न'आवबो हारसिं थाबाय थाना एकदमबारे खर'आसो बोरैबा गरम जाजोबो आंखौ, माबा माबि सानफ्लांलै। मा बुंबावनो, माबा माबि सानफ्लांनायानो जोबला। गोसोआव फैबाय थायो बिनि महरा, जेबोला उन्दुलाङो आं रोमै रोमै। बे सैथानि महरखौसो नुबाय थायो आं। आयौ, नै साननैसोल'थारसैलै निउ इयारा, हाबाब मालाय बयबो हेपि, गोबां माने बायदि बायदि प्लेनिं थारदां, आंहासो गैया। जिउनि टेनसनजोंनो फ्रि मोनाबा बहा आरो फुर्ति खालामनायनि सम मोननोब्रा। उन्दुनायनि लाइफआलाय बिदिनोसै, बेखार बरिं जालांबाय दाना, आंथ' मा बुंबावनो। आङो अब्लाबो जुरि ममनि थाखायसो जेब्लायबो आरज खालामगोन आरोना, जे बिनि मेगना थाबैनो फैफिनथों होननानै। बिसोरा अन्थाव बाथावनो। बिसोरो मोजांलै, गाज्रिबा बे सानासो गाज्रि। बेफोरबायदि मानसिजों आं रायजो जाखालालै। साननि थाखाय आंहा जेबो फिलिंसबो गैखाला। हारसिं थाबा मा सानफ्लांखायोलै। माब्लाबा समाव हारसिं थानो लुगैयो, माब्लाबा थानो बायो, ओरैबायदिना।
नै हांसोखौ नों हरना हरा हांसोखौ बिदोंमोनलै हांसोखौथ' आं बेबाराव फानथ'ला आइ ओरैनोबा आंहा दावदैसो जायो नालाय नै बेना जाम्बि जाम्बिनो फानबालाय फैसा मोनगौमोन ना मा मोननोसै दावदै जानानैलाय आरो बेखौ दोनबाय थानानैलाय नाङा आं फाना ओरैनो दाउखौ हरबायानो थाखाबाय नै दाउआबो खम जालायलांबायसो हरै हरैनो बे आरो नोंखौ बुंनानैबो मा मोनबावनो दा आरो पार्टि जानाय समावसो बेफोरखौ आराम सेल खालामनांगौमोन गावहा रोङालै ओइ आइ आंहा नोमायंखौबो नायनांगौमोनहाय गैया माथो नायनायानो जायासै दाबो नायदो आरो माब्लाबा खनसे आंबोथ' थांनाय जायासै नङाबा सानजों थांसैलै ने आयै जायो बिब्दिबाबो ओमफ्रायथ' माथो जोंहा मिजिंआबो माबायावसो थांबायनो जों बेंगालरथिंजायसो औ खोन्थादों आंनोबो फन हरदोंमोन ओमफ्राय माथो खालामदे आयै साख्रि गैया मा गैया जेन थेनसो दा बिसि फिसा दं नालाय माजोंथो मा खालामनो आदायाबोलाय बेनोथ' जाहैबाय आरो मा दे मावथोंसै मोजां मोजां मावबानोथ' जाबायना बिसि फिसायाबो ओरै एसे मोजाङै थानो नांगोन फरायनाय दं जानाय लोंनाय साख्रियानोथ' आयैलै साख्रि गैयाबा बिराद खस्थ' जामारो दे आंनाबो मालायनि मेगन नोजोर नांबाय बेखायनो आंनि जिउआ बेफोरबायदि जाबाय दिनै गाज्रि नोजोर नांबाय मोजां समखौबाथाय गाज्रि नोजोर नांखायोना दे आइ गुबुना जियानो नोजोर खालामा मानो गाज्रि नोजोर होआ मानो अब्लाबो नोंनि गोसोआ जेब्लायबो थिगैनो था मोजां समाबो फैया नङा फैफिनखागोन मोजां सम फैगोन फैया बेखौथ' मिथिला जायखिया आंहा नायै एबार पिकनिक जानोसैसो बरियानो लोगोफोरजों दे जाबानो जाबाय बादा होआ आङो नोंहाबो जिउआव दासान्दि खस्थ' मोनबायथ' दुखु दाहाफ्रा एसे खारथोंहाय लोगोफोरजों इन्जय खालाम फुर्ति खालाम एसेसोआलाय आरो गामियावसो नालाय जेबो नङा दे औ आयै थाथ' आं बे थेख्ला आबाखौ थेला नारहोनोहाय बे माइखौ मिलाव हैयोनो आङो औ आयै मावो बेखौनो गथ'आ अलसिया जामारबाय बे बादुलानो ओइ आबा थेख्ला फैद' नै थांसै थिखोफैद' बस्थाया नै आबा थेख्ला फनल' नायबाय थाथारसैहाय बियो ओइ थुनथुलि आयु फाग्लि फामे दिनैसो नुजाफैनो रोंबाय नों जोंनाव मा गोसोखांनानै दिनैसो सफैखो गोसोखांनायालाय थांबाय थाखायो नों मालाय थाङो जोंनाव गावहाबोथ' थाङा आं नोंखौ हाथायावसो थांनो लिंफैदोंमोनलै नै निउ इयार जानायनि आंहा एसेसो माबा ड्रेस लायनांगौमोन दा थुना आंजों दिनै थांनि बा ओइ है अबेबा गोजानावसो थांनो दंखोमा मालाय निउ इयाराव हो खोन्थालायबावा जोंजोंबोथ' नोङो फैसा खांनायावबो हरबावाखै जोंजों जाखाया पिकनिकआ सोरबा स्पेशेल वानजोंसो जागोन नामा बिब्दि नङा माने आंहा गस्ला सुइटारानो गैयाहाय बायहैनांगौ बेखौनो अनलाइनावबो नायबायबाय आं फसायथाराबाय मानोसि आसरितसोलै अनलाइनावनो फसाया जाहैबाय नोङो एफा मोजां मोजां दं जाम्बि माबायदिखौथो नांगौ थांनायाथ' थांगौमोन नाथाय दा एसे उसुबिदा जानानै थाबायना न'आव रावबो गैथ'वा फोरा आं नोंखौ एथ' मोजां लिंफैबाय ओमफ्राय गावहानि सोलाबासो जाहैबाय है थांगौमोन होनखाबाय आङो ओमफ्राय दा न'आव आइया माबा माइखौ मिलाव लांदोंना बेखायनोसो रावबो गैथ'वा जोंहाबो बाजै दंबा जेबो नङामोनलै बाजैया न'आवसो थांदोंना मैया दाजों खेबसे बुलायलायबायब्रा जोंहा बोखाबाबो बोखाख'नोनो हायाखै बेसे फिसाय बुलायदों आरो औब्रा बेसे फिसाय खेबसे बुलायबाय माने बिजियाबो एसे लोंना फैबायनो दाना फिसायाबो एसे लोंना फैबाय पार्टि बिदिनो जालायगासिनो ना दासान्दि आयौ सोराङा मा लासै लासै आंखौ बेबायदि इगनर खालामनो हमसिगोन नामा देनाय आंनि नुयिनि थाखायनो दानाबालायनो सोराङाबो आंजों थायालासे दाना गुबुन सोरखौबासो सिं सिं हास्थायखुमानानै माब्लाबा गोसथोखुमाबालाय बिसास गैलायलाङा बोरैबा मोनखाङो आङो आजिखालि बोरायबालाय मा ओरैनोबा सोरांखौ बोरायबाबो बोराय बायदिसो नुलायलाङो हो सोर बुजि मोननो दे बेहाबो फिसौबो मोनलायलायबाय होननानै मोखाङावथ' नायना सिनायबावनायानो नङा जिबायदि सेंग्रा देदलाना थायो बियो गिलायलाङोहां दानि बे दिनाव जाथाविफोराबो जालाजोबोहाय दानि दिनाव बिसास गैयाना आबै हो अलंबार आबौ नों औ आबै नों मा खालामबाय थादों बेयाव रुमाव हारसिंनो मा खालामनोसै आबौ आंहालाय बिदिनोसै मेगनबो नुवा माबो नुवा जिउआनो खानासो जाबाय नोंखौ ना डक्टर मोजांनाव देखायबा थाबैनो हामगोनथ' हामनोलाय बहा हामनोसै माथो थाङो जेबो माबाखौनो मोजां खबरखौनो फैयालाय फैगोनथ' आबै मोजां नोंखौ ना डक्टरनाव लांब्लानो हामगोन मिथिला आरो माला हामबावगोन बिनिफ्रायथ' गोदान मेगनखौबो लागायनो हागोन ना लागायनोथ' हायो आबौ नाथाय मेगन मोननांगौआबो खम जारला नङाना डक्टरफोरनावथ' कन्टेक्ट थाखायोना आबै मोनगोनथ' मानो मोना जानो बेनोथ' आरोहाय नाथाय हथादैबो बोरै मोननोसै आबौ
रायलायदोंमोन रायलायनायालाय नाथाय जायनाव जों थांबाय दङ बियो उनाव खिन्थागोन बुंदों आरो बेफोरबायदि जेबो माबा खबर होथ'नो हायाखै। औ आबै नोंखौ ना गोदान मेगन लगायना होबानो नों नुफिनगोन। ओमफ्राय थुनथुलि आन्टिया मा जादों आबै? नोंसिनाव थाला जे बे? थुनथुलि आन्टिजों नोंनि आफाजों दायो गैला आबौ, बिसोरो आलदा आलदा जुदा जाबाय। मा? थुनथुलि आन्टिजों आफाजों जुदा जाबाय? औ आबौ, बे नोंनि माबा जाथाय जानायावनो गोबां दावराव दावसि जालांबाय। बिनिफ्राय मा बुंबावनो आङो। दायो नोंनि आफाजों डिभर्स जाबाय नालाय बेखायनो दा जोंनाव थाला बियो। नंगौ आरो आबै? औ, बेखायनो जोंनि न'नि मानसिफ्राबो रागा जोंजोबना दं नोम्फाखौ। ओमफ्राय थुनथुलि आन्टियाथ' आंखौ जेबोखौनो खालामाखैमोन, आफायालाय मानोथो बेखौ दाय होनाय दे? बेखौनोथ' दासो मिन्थिबायना आबौ, सिगाङावथ' मिन्थियाखैमोन नालाय। इयावनो गोबां जाथाय जानानै दावराव जालांबाय आरो। ओमफ्राय आबौ, दिनैहाय इमियानो सबायजों साम'जों संदों। नों जागोन ना जाया आबौ? आं जाफेराखैथ' आबै, ओमफ्राय साम' जानो मोजां मोना आं। आयो हामानोसै, जानाय नायलाय गोथावथ'। जोंहा इमिया गावनो लायदोंमोन। होमबाथ' नोंबो जागोन ना आबै? माथो लायनो साम' जाबा मेगननि थाखाय मोजांनो। आंना साम' जाबानो हामबाथ' आबौ। मेगननि थाखाय मोजांथ' होनो, नाथाय आंना बेफोरबायदिजों खामानि जालाहाय आबौ। मेगनानो बोरैबा जाखाबाय नालाय। थ' बाहेरायाव आङो लाफाखौ एसे खानो थिनो आइखौ। औ, आंना बेखौ जेन जागोन, लाफाखौ गोथाव मोनो। नंगौ, दे होमबालाय जोंहा न'निनो लाफा नालाय गोथाव जादो। होबाय दानाबा दा माखौबा दाय जालायखो, ओमफ्राय फेसबुक नायबाय थानायनि दाय जादोंनो बिसिखौ। पार्टि जाबा बिदि दावराव जालायलायो आरो। नोंना आदा बाजैया थोस देनजारलै। मा बुंनो आरो थुनथुलि, नों ओमफ्राय थांथ'आबालाय आङो बैखौ माबाखौ लिंलांसैलै, अनसुलिखौनो लिंलांसै आं बिदिबा। दे जायो। ओमफ्राय आं बोरैबा मोनथारबायलै नोंसिनिखौ खोनानानै बिसि फिसाय बिदि बुलायलायदों होननायखौ। बेनोथ' आरो बाजैयाबो फुङावनो ब्लद थफ्ला थफ्लि लानानै निउ इयाराव प्लेनिं खालामलायबाय जोङो न'खरै जमा थांगोन होनना पिकनिकआव। गैया रागा नुबायना दावरावसो जाबाय। आदाया ओमफ्राय बारेन्दायाव जना सिन्था जागासिनो। माथो बुंबावनो आरो। गैयालै आंहाबो दाना सादिनि जिन्दगियाव गैला। आंबो बेखायनो हाबा जानोसै गिलायलांबायहाय थुनथुलि। ओजों बिदा बिबाजैनि माबाखौनो नुबाय थाथारो नालाय। गासैनिबो जिउआ बिदि जाया आरो, खायफानिया मोजांबो सोलियोना। न'खरा मोजाङै मोजां, मोनजाबाबो मोनलाबाबो खायसेनि अनलायनाया थाबाय थायो आरो खायसेना बेफोरबायदिनो जायो आरो। अब्लाबो गिनाय मोनसैहाय माथो हाबा जानो दाना। आं मालायखौ जेबो बुङालै, मानोना आंनि लाइफआनो बोरैबाखा नालाय। हाबा जानो गोसोबालाय जाब्रा, बेफोरलाय मा उननि खोथा, बयनाबो एखे जायाना जाम्बिलाय। होमबाबोलै थुनथुलि, दे होमबाना आङो अनसुलिखौनो लिंलांसैलै। आं थांफागौमोनलै, ओमफ्राय दाथ' नोंबो ओंखारना फैखाथारबायना, नेनोबो हानाय नङा। जेबो नङा दे, नोंहाबो न'आव थानांगोन ना रावबो गैयाबालाय। आंबो फन हरासै डाइरेक्ट फैबायबा। दे, नङाबा आं हाथायावसो थांग'गोन, उनाव थांसै माब्लाबा ने? जागोन। माबा बुंगोन थुनथुलिया, जायखिया फैबायलां, रायलायलांसै आङो। आंहा बेयाव फैनो जेबो मोन्थायथ' गैलामोन, माने जोंनि डिभर्स जाखांनायनि उनाव, थेवबो खेबसे फैबाय आङो। मा बुङो खोनासंथारसै। थुनथुलि। माथो सोरबा मोद्लानि आवाज बायदिसो खोनाबाय आं। थुनथुलि, नों जुदि गोसोब्ला गासिबो बावगारनानै थौदो, ओंखारहैदो थां, आं नोंखौ लांनो फैदों। मा? लोगोसे आइम स' सरि थुनथुलि, नोंखौ आं गोरोन्थि बुजिफ्लांबाय, नोंखौ आं दाय हमफ्लांबाय, गुबुननि दायाव नोंखौसो बुंफ्लांबाय बायदिसिना। आंखौ निमाहा होदो आरो थौदो आंजों। नों लाजिनाय मोनाखै हो? मोनदों, मोननायालाय गोबां लाजिनाय मोनदों। लाजिनायखौ लाथाबनानैबाबो फैथारबाय आङो। गन्थं गैजायि? नों बेयावसो फैबावदों मा? मोखां लाना फैखो नोङो? गन्थङा गैनाया गैखाला आंना, आं लाजिजोबखाबाय थुनथुलि। थेवब्लाबो आङो फैथारबाय नोंनि सेराव, नों जि बुङो खोनासंजोबसै। बे नों आंखौ बेफोरबायदि आरामसे दा निमाहा बिफैदों, दाय होबा होनानै? निमाहाथ' बिबायना आं थुनथुलि, नों मानिदोल', थौदो आंजों। माथो जाखोना डिभर्स जामालाय? जोङो गोजान जादोंबाबो बे पेपारावसो दा, गोसो सिंजों नङाना थुनथुलि। आरोथ' गोरोन्थिया सोरजों जाया देनाय, नोंजोंबो जानो हानाय, माब्लाबा आंजोंबो जानो हानाय, जाखायोना बयजों खेबसे नङा खेबसे। नों आंखौ बेयाव बारा फासयनो नाङा दे, ओंखारलां। दानो जोंनि न'निफ्राय ओंखारलां नोङो, नोंनि महरबो नायनो गोसो गैया आङो।
थ' बे लामायाव नोङो जेबो दावराव लुगैयाबा ना दानो सिरि ओंखारलां नङाबा आं हांगामा खालामगोन हांगामा बेफोरबायदि दा बुंसैरा थुनथुलि माथो जानो खनसेयालाय थ' ओंखारहैदोल' आं नोंखौ लांनोसो फैदोंना आरो थ' एफा मोजां लांनो फैनायावलाय नोंहालाय मानो बेफोरबायदि बुंलायनांगौ दे आरे नों आंखौ एहसान खालामदों नामा लांफैनानै ना बिराद गिदिर खामानि मावनाय बायदि मोनदों ओरैनोथ' खेबसेबो नांगौ समावथ' फनबो खालामाखै खाथियावबो फैयाखै रायलायाखैबो नायफैयाखैबो दासो नंखायखौनो मा सैथो ओंखारखो ओमफ्राय नों खावब्ला फैथारबाय बेहाय ओरैनोबाबो हारसिंलाय बावलाय माथो खालामगोन नोंलाय आंजों थांफाफिनाबालाय थुनथुलि नोंनि फिसाया एथ' मोजां लांफैदों नोंखौ थ'दो नङाबा ना नोंखौ बखिगोनसो मानसिफोरा आरे बा सानबा नों आंखौ लांफैना इसेबां गिदिर खामानि मावथारबायना आरो सोर बेलाय आंखौ बखिनो आंनि लाइफसो बे आं हारसिं जेरैखि थाया नोंहालाय मा टेनसन जाबावदों आरो मानि फिसायबावलै साइन खालामखानानै नोंजों आरो आंजों दायो जेबो गैला मिथिबाय आं नङाबालाय आरो सोरखौथ' मोनबावगोन नोंलाय देनाय ओरैनोबाबोथ' नों बेफोरबायदि सेंग्रा मोजां मोनखालाना रावखौबो मोननाय मोनि नोंहा मा नांजादोंलै नोंहाथ' माथो फिसाला लांबायनो बेजों मोजां थादो आंखौलाय मा टेनसन मारिदों नोंलाय मोजां खोथा बुंबा गाज्रिसो सानोलै होमबालाय नोंनि लाइफआ मा जागोन नोंनि लाइफआ अलरेडि बरबादसो जाखागोन माथो नोंहाथ' माने आंजों थांफायाबानो जेबो उफाय गैलाना बेखायनो लांनो फैदों सिरि थ'दोल' थुनथुलि माथो बेखौलाय द्रामा खालामबाय थानो उनाव जोंनि खोथासै ना मा जागोन आरो ओइ सान माखौ लेबेल मारि फैदों नों आंनि सिगाङाव आरो बावनो आयु नोंखौलाय सानदोंमोन आङो निमाहा बिनो फैदों नाथाय नोंथ' दादागिरि खोथायावसो थांबाय माथो बा गाव नङाबानो जेबो गैला नों बायदि मानसि गैमारालै सानो मालायनि फिलिंसखौ फार्स्टआव दुखु होग्रोयो बिनिफ्राय बे माबा गाराय जाफुनायावनो संख्रि सारफैबावो लोगोसे आरो बानलु माबा माबिनो थुनथुलि मोजां बुंबा नोंहा माबा संख्रि सारनायसो नुबाय औ सायावल' नोङो मोजां सिदा सादा देखायो नाथाय गोसो सिङाव नोंनाबो गाज्रिसो एकदमबारे नोंनि गोसोआ गोसोमसो सान गोसोम मोजां जादों नों बायदिजों आं गैमारला आगै सोमला नों साननाय फारिखौ हायाखैथ' एसे मोजां फरायफिनलाय आरो पिंकि आगै नों बे खन्थाइखौ फरायफिन इंलिसनिखौ नों हायाना आंथ' फरायखागोन आब' ओमफ्रायथ' माब्लाबाल'सो बावोदा आङो औ खेबसे लिरनांगौबो ना ओमफ्राय मोखास्त'बो फरायनांगौ होमबासो गोसोआव थायोलै आगै नङाबाथ' नों हाथाराबा फरिखायावबो हानाय नङा आइजोंबो रायजागोनसो नङाबा आइया आंखौ इसेल'सो रायो ओमफ्राय बांसिन अनो जोंनाथ' आइया अनोबो रायोबो नाथाय आब' जोंनो मा नांगौ होजोबखायो दे नाथाय नोंनासो आइया मानो खारखो दे नोंनानो आइया खारदों नोंना आइया खारलायलायो आरो आब' मानो खारखो दे नोंना बिमाया आब' आगै नों मा बुंदों बेफोरखौलाय दा नोंसिनि आइयाबोथ' आंनिनो आइ ना नङा माथो नों जोंनि आइनि फिसा नङाथ' जोंनि आइयाना आब' खालि जोंनिल'सो नोंनि आइ नङाथ' नाथाय आंथ' आइ सानोना अब्लाबोथ' ना आब' गावनि बिमाया बिमाखा नोंनासो बिमाया खारलायलायोलै मानो नोंखौ अना खोमाने आब' जोंनाथ' खथ्थ' अनोने आदा सोमला आब'नासो बिमाया माबायदिथाय नुबावाखैदां आब'आ नंमारगौ आं आंनि आइखौ नुवाखै थेवबो आं दाजे आइ दङना बेखौनो आंनि आइ सानोमोन अनबाबो अनाबाबो नोंखौबो लांफायाखैनि आब' माथो नायफैयाबो नोंखौ नोंनि आइयाथ' थैबायसो खोमा दा आगै आं मिथिया आरो नोंसोरबो बिब्दि दाबुं आंनि आइया माबायदिमोन आं बेखौ मिथिमारा नाथाय थेवबो आं बेफोरनि फारसे रायलायनो बायो होमबाबो ना आब' जोंनाथ' थेवबो आइ दङ नोंनाथ' गैयानोना नंगौथ' ने नानि आगै सोमला फरायनायाव गोसो होदे नोंलाय मानो बेफोरखौ गोसोखांदों जोंना आइयानो खिन्थाखायो नोंना बिमाया खथ्थ' गाज्रिनो गुबुन सेंग्राजों खारलांदोंनो ओमफ्रायथ' ना नोंखौ सैखाथारानो बेखायनो लांफैयाखै लोगोफोर भिडिअखौ आङो दिनै ससेल' बानायनाय जाबाय मानो होनना बुङोबा आं दासान्दि जोबोद एसे लोमजागासिनो आरोना सनामोन बेखायनो जाब-जुबैबाबो दसे सम लाबोनो नाजाबाय आङो नोंथांमोना गाज्रि मोननाङा लोगोफोर दसे समखिनिबाबो लाबोबाय नोंथांमोनाबो नेनानै थायोना बिदिबा नायनानै भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंबा लोगोफोर नोंथांमोना जाय नायना मोजां मोनबाय लाइक कमेन्ट हरनो दाबावदै सनामोन जेबो उसुबिदा प्रब्लेम जायाबा जों थाबैनो फैफिनलायगोन नेक्स्ट एपिसोडजों लोगोफोर दे होमबा थाथ'लायदो सनामोन ओमफ्रायो नै निउ इयार सफैथारसै अब्लाबो नै आंहा जेबो सुगानो गैया दासान्दि मा बुंबावनो आरो लोमजानानैसो होबावबाय देनाय हामनोनो रोङासै दाबो मुलि जादों थेवबो